Thank you.
लोब्बा लाखिनानै जोंहा आरो बाजैनि न'खराव दसे सम दान्दिसे सम रंजाफैबाय दिनै बेयावनो गोजोननानै जों लाइमोनफोरनो गासैनि दान बेसेना होदों बेखौ जों नाजावनानै आरो बोसोर गोदानाव जोंनिफ्राय मोननो लुबैनाय बोर बान्साखौ जोंहा होलांनो हानाय गोहो गैयाबाबो जों बोराइ बाथौनि आर'ज गाबो जोंनि बोर बान्सा होनाया जेब्लायबो नांफुंथों देग्लाय जाखिनि हरनो हादों फैगोन बोसोराव बिनिफ्राय बांसिन हरनो हाथों मोसौ गलियाव मोसौ एरथों आदा बाजै मोना देग्लायनि बोसोर गोदानाव रायजो राजाजों गोरोबनानै जालांनो हानाय गोहो मोनथों जों लाइमोनफ्रा दिनै एसेखौनो बुंनानै आदा आरो बाजै गोदान बोसोरनि